खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दं। गं 50 नखरखौ एविक्सन खालामनायनि साननै उनाव गोजांनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। हाइलाकान्दियाव हनुमान मन्दिरनिफ्राय अलंकार धोन खावनाय सा 7 सिखावआ हमजाबाय। डिमा हासाव अट'नमास काउन्सिलआ फिन बिजेपिनि दखलाव। 2016 मायथाइयाव गोमानाय इन्डियान एयार फर्सनि बिरखंखौ मोनबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गवालपारा जिल्ला खुंथाय आरो हाग्रा बिफाना पन्चरत्न हाग्रा ओनसोलाव न' लुनानै थानाय गासै गं 50 नखरखौ जेसिपि आरो पुलिस पाइकिनि हेफाजाबजों एविक्सन खालामनानै होखारनायनि साननै उनाव सासे बैसो जानाय सुबुङा गोजांनायजों थैनो गोनां जादों। थैनाय सुबुंनि मुंखौ 55 बोसोर बैसोनि बयात आली होनानै सिनायथि होदों। थानो थाखाय जायगा एबा न' गैयैलाय बायजोआवनो मोनायाव उन्दुनांनानै गोजां हाबनायावनो बयात आलीनि जिउआ जोबदों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि गवालपारा फरेस्ट डिभिजननि टिएफअ तेजास मारिसामिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि पन्चरत्न फरेस्ट रिजार्भ ओनसोलाव आयेन बेरेखायै न' बां लुनानै थाहैनायनि थाखायनो आथिखालाव गवालपारा टाउनाव मैदेरनि उदखारफोरा बांलांनो हमदोंमोन। बेनिखायनो हाग्रा बिफाना हाग्रानि मैदेरफोरखौ जाहाथे रैखाथियै थाहोनो हायो बेनि थाखाय बे गं 50 नखरखौ एविक्सन खालामनानै होखारनाय जादों। फैगौ समावबो हाग्रा बिफाननि हाफोरखौ रावबो दखल खालामनो मोननाय नङा होननानै गोख्रोङै बुंदों हाग्रा बिफाना। बराक सेरफांनि हाइलाकान्दी नोगोराव थानाय हनुमान मन्दिरनिफ्राय गोबां रां सना रुपानि अलंकार खावनानै लांनाय गासै सा 7 सिखावखौ हाइलाकान्दी पुलिसआ हमबाय। हाइलाकान्दी जिल्लानि एएसपि समीर दाफोदर बरुवाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुबै दायनिगिरि आरो सिखाव हानजाखौ दैदेननाय सिखावनि मुङा राजु बैष्णव। आथिखालाव सिखावफोरखौ पुलिसआ इन्टारोगेसन खालामगासिनो दं होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि हाइलाकान्दी नोगोर हनुमान मन्दिरनि पुजारी रन्जन चौबेया जेब्ला फुङाव फुजा होनो मन्दिराव फैयो अब्ला मन्दिरनि गासै दान पात्र आरो लकारफोरा थेर-बेथेर जानानै दङमोन। बेनि उनाव मन्दिर कमिटिया हाइलाकान्दी सदर थानायाव एफआइआर होनायाव पुलिसआ नायबिजिरनानै बै सा 7 सिखावखौ हमनो हायो। डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि सरासनस्रा बिसायख'थियाव बिजेपिआ गाहामै देरहासार जानो हादों। मोन 28 मासिनि गेजेराव गासै मोन 25 मासिखौनो बिजेपि दोलोआ आवथायनो हादों। बे खेबावबो फिन बिजेपिनि दखलाव फैफिनबावबाय डिमा हासावनि खुंथाय गोहोआ। गुबुन फारसेथिं कंग्रेस दोलोआ मोननैल' मासि मोननो हादों। लोगोसे बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट मोनैनि बिजेपिनिफ्राय गावलांनानै उदां बिजाथि महरै गसंनाय सासे उदां बिजाथिया देरहानो हादों। सा 6 बिजेपि बिजाथिया रावजोंबो जुजिनाङा जासे ओरैनो देरहाबोदों। नोजोर होनो गोनांदि बे बिसायख'थियाव बिजेपि दोलोजों लोगोसे कंग्रेस, आम आदमी पार्टी आरो असम गण परिषद दोलोआबो बिजाथि फसंदोंमोन। गासै 1,46,124 भटारफोरनि गेजेराव 70% भटारफोरा गावबा गावनि भटखौ होदोंमोन। बिजेपि दोलोआ देबलाल कारसाखौनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एबा CEM जागोन होननानै फोसावबाय। थांनाय 7 बोसोर सिगां 2016 मायथाइयाव इन्डियान एयार फर्सनि हरखाबै गोमानाय बिरखंनि बायफ्लेनाय थुख्राखौ नागिरनानै मोनबाय। चेन्नाइनि असिन टेक्न'लजि इनस्टिट्युटआ नागिरनानै दिहुनदों 7 बोसोर सिगाङाव गोमानाय बिरखंखौ। मख'नो गोनांदि इन्डियान एयार फर्सनि AN-32 ट्रेन्सपर्ट बिरखंआ 22 जुलाइ 2016 अक्ट'खालि चेन्नाइनिफ्राय पर्ट ब्लेयारसिम सा 29 जवानफोरखौ लानानै थांदोंमोन। बै समावनो बंग'ब लैथोआव गोग्लैनानै गोमानानै दङमोन। बंग'ब लैथोनि सिङाव 6000 मिटार गोथौआव गोग्लैनानै दङमोन बे बिरखंआ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।